हेलो लोगोफोर दिनै मोनसे टपिकनि सायाव डिसकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायबानो जाबाय। दिनैनि दिनाव आबसुनि लिडारफोर दं माखासे सानै साथाम गावसोरखौ फुरा इन्टेलेक्चुएल ब्रेननि साननानै लाग्रा मानसिफोर ओरैबायदि दङ माने दिनैनि दिनाव उन्दै उन्दै गथ'फ्रा बा 20 बोसोर 25 बोसोरनि गथ'फोरा आबसुनि सायाव जेबो खोथा बुंनो मोनानो गमामायैनो बिदिब्ला नोंथांमोननि जानाय जायिखौबो दिनैनि दिनाव बयहाबो सुबुंखान्थि एबा डेम'क्रेसि कान्ट्रियाव बुंनायनि राइट्स दं एबा अधिकार दं एबा मोनथाय दं। दिनै आबसुआदि पलिटिकेल मोटिवेटेड जानानै खामानि मावदों इउपिपिएल पार्टिनि खिबु खारफानानै दिनै आबसुआ पलिटिकेल माखासे सार्थ एबा बेनिफिटनि थाखाय मोटिवेटेड फुल कनसेन्ट्रेशन लानानै दिनै प्रमोद खिबु खारफानानै खामानि मावगासिनो दं। बाट दिनैनि दिनाव नुवाखै गावनि बिखुंनि सबाय बिमाखौ मालायासो नुयो लेखा गोरोंफोर गाव नुवा बुजिबाय। ओंखायनो गावनि दायखौ दोनखुमानो दाना जा राव बाथ्रा दान्थेलायनाय एबा बखिलायनाया थायोब्लासो सैथो खोथाया बयनिबो नोजोराव गोग्लैयो एबा बयबो बुजियो गमामायै सैथोआ माबि। जुदि जोंनि बर'नि गेजेराव गावजों गाव बखिलायनाय एबा सोंखारिलायनाय थायाब्ला दिनै गोरों गोराफोर गोजाल' जमा जानानै एक्सप्लयटेशन जानानै सोबख'गोन आरो हारिनि गेजेराव गावजों गाव बखिलायनाया थायोब्लासो 100% सैथोआ नुजासारो। सैथोआ जेब्ला नुजागोन अब्लासो जोंनि गेजेराव माने खामानि मावनायनि मोनसे बोलो एबा थुलुंगा एबा इनकारेजमेन्ट एबा मोटिवेटेड बुस्थुआ नुजायो अट'मेटिक नुजायो। दिनैनि दिनाव जुदि जोंनि गेजेराव दा गावजों गाव क्रिटिसिजम खालामनाय बखिलायनाय सोंखारिलायनाय एबा बाथ्रा दान्थेलायनायनि थाखायसो दिनै माखासे दैदेनगिरि एबा लिडारफ्रा मेलेम बरहाफ्रा मेन्टेल एबिलिटि पावार गोनांफ्रा दिनैनि दिनाव बोलो मोनदों इनकारेजमेन्ट मोनदों। नाथाय बिथांमोना इसिबां लेखा गोरों वेल एडुकेटेड मानसिफ्रा गावसिनि रोंगौथिखौ गावसिनि पलिटिकेल सार्थ एबा बेनिफिटनि थाखाय दोनखुमानानै दोनबायमोन। गावदि बिसिबां रोंगौ बेखौ बिथांमोना दोनखुमाजोब्बायमोन हाइड खालामबायमोन। नाथाय दिनै गावजों गाव पलिटिकेल सार्थआनो जा एबा जिखुनुआनो जाया मानो एनिथिं दिनै गावजों गाव बाथ्रा दान्थेलायनायनि थाखाय जोंनि बर'नि समाजाव एबा ससाइटियाव सैथो खोथाया ओंखारगासिनो दं। जायनि जाहोनाव माखासे लिडारफ्रा बखिजानाय एबा सोंखारिलायनाय एबा बाथ्रा दान्थेलायनायनि थाखायसो दिनै बेफोरबायदि इनकारेजमेन्ट मोनदों एबा मोटिवेट जादों हारिनि थाखाय मावनो बिथांमोननाव दासो देहाव नांदों एबा देहायाव हाबदों। जायनि थाखाय बिथांमोनाव गन्थङाव दै हाबदों। दिनै बिथांमोना गावसोरखौ जों मावगोन होननानै दिनै देखायनो हायाब्ला बिसोरा दिनै जिर' नालाय दिनै बिथांमोना मोटिवेट फुल कनसेन्ट्रेशन जानानै बिथांमोना दिनै हारि सिबिनो ओंखारदों। सिबि हारिखौ मोजाङै सिबि दैदेनलां गोजौ फारसे जों जेब्लायबो सापर्ट खालामो। बाट सोरनिबा आन्दाराव थानानै पलिटिकेल लाबालाबनि थानाय एबा पलिटिकेल सार्थनि एबा बेनिफिटनि खामानि मावनायखौ जों माब्लाबाबो गनाया बुजिबाय गोसोआव ला। आं मोनसे खोथाखौ रोखायै बुंनो सानबावदों रायजो राजाफोर दिनैनि दिनाव बिथांमोना गावसोरखौल' लेखा गोरों साननानै लाथारबायलै। दिनैनि दिनाव दिनै बे आबसु अफिसफ्रावलाय सोरबायदि गथ'फ्रा थायो माथो 18-20 बोसोर 21 बोसोरनि गथ'फ्रा थायो। दिनै जोंफोर बायदिफ्रा 28 बोसोर जाबाय 30 बोसोर जानोसै अलमस्ट 28 इयार्स रानिं सोलिगासिनो दं जोंनि एजआ। बाट दिनै बे आबसु अफिसाव 18 बोसोर माने 18, 19, 20, 21 एप्रक्सिमेटलि दिनै बिथांमोना जोंफोर बायदिखौ मा बुजायनो फैदों। दिनै नोंथाङा जि बुंदों मेलेम बरहाया बुंदों आबसुनि प्रेसिडेन्टआ जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा बुंदों माने बे इउटुबारफोर सोरबा आबसुनि सायाव जाय बिथांमोना अप्रेसिभ जायो बिथांमोना पलिटिकेल सार्थ एबा बेनिफिटनि थाखायसो बिथांमोना इउटुबाव भिडिअ बानायनानै अप्रेसिभ जायो। दिनै आबसुनि नङि मिसलिडिं खालामनायखौ जोङो गनाया जोङो बेखौ मानिया। रायजो राजाफोरखौ थगायदों आबसुआ दिनैनि दिनाव पलिटिकेल लाबालाबनि थाखाय सार्थनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मानो इउपिपिएलजों मानो सापर्ट खालामनानै रायजो राजानि उन्नयननि खामानि मावगोन होननानै रायजो राजाफोरखौ भट थुनानै दिनै मा जाखो दिनै आबसुआ पलिटिकेलजों रिलेटेड थानायनि थाखाय जोंनि समग्र अल बिटिसि नट अनलि बिटिसि आउट अफ बिटिसिनि रायजो राजाफ्राबो दिनै दुखु मोननाय फोरमायदों। मानो हवाय
दिनैनि दिनाव मोनसे गोथार आफादा बर'नि मोनसे सिनस्रिनो दिनै बर'नि सिनस्रिया दिनै मानो पलिटिकेलाव बेफोरबायदि इनभल्भ जानानै मानो पलिटिकेल सार्थ एबा बेनिफिटनि थाखाय मटिभेट जानानै फुल कनसेन्ट्रेसन जानानै दिनै नोंथांमोना मानो खामानि मावदों नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना पलिटिकेलजों जेबो रिलेटेड गैया एबा जेबो मटिभेट जानानै खामानि मावाखै होननानै बिथांमोना बुंनो नागिरो नाथाय दिनैनि दिनाव बे 18 बोसोर 20 बोसोर 21 बोसोरनि गथ'फ्राबो जोंफोरबायदिखौ बुंनायनि जेबो मोन्थाय गैया एबा अधिकार गैया बाट दिनै आङो बुंनांगौ जादों नोंथांमोननि जि इनटलारेन्स खोथा नोंथांमोना मालायखौ जाम्बा सानजोंबो बाट रावबो जाम्बा नंला जोंनि बिटिसिआव बयबो इडुकेटेड जाबाय वेल इडुकेटेड जाबाय दिनै नोंथांमोनानो दिनै गावसिनि पलिटिकेल सार्थ एबा गाव गावनि पार्सनेल सार्थनि थाखाय दिनै नामावल' आबसु होनानै लायो नाथाय दिनै जेबो जौगानायनि खामानि मावाखै दिनै पलिटिकेल सार्थआव थानायखौ गार प्रमद बर'नि खिबुखौ गार अब्ला जोङो मानिगोन फोथायगोन नाथाय दिनै जोंनि गेजेराव डिभिसिभनेस होननाय बुस्थुआ फैबाय गावस्राबाय दिनै मानि थाखाय गावस्राखो बिनि मेन जाहोन एबा रिजनफोरखौ दिनै एला रायजो राजाफोरनो खनसे मिटिं खालामनानै खोन्थालाय दिनैनि दिनाव आबसुखौ दिनै मानो जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै मानो दुखु मोनदों मानो बखिदों मानो बखिखो बिनि एन्सारखौ रायजो राजाफोरनो होदो सिगां समावथ' आबसुखौ रावबो बखियामोन ना बेफोरबायदि जेबो क्रिटिसिजम खालामामोन ससियेल मिडियायाव जेबो बुङामोन नाथाय दिनै आबसुआ मानो दिनै बखिजानायनि लामायाव साननो गोनां बाथ्राया बेसो नाथाय आं मोनसे खोथाखौ एग्जाम्पल होनो सानबावदों बे आबसुनि प्रेसिडेन्टआ सेक्रेटारि बे बिथाङा माने आबसुआरि बबे प्रिन्सिपाल एन्ड आइडियोलजि एबा बबे भिजन लानानै दिनै आबसुनि हिस्टरिकेल जेनेबा हिस्टरि आबसुनि जेबो मोनथिया गारा जेबो हिस्टरि मोनथिया गारा बिथांमोना दिनै ससियेल मिडियायाव बुंनाया जेबो ओंथि गैया मिनिंलेस बुंदों दिनै नोंथांमोननि बे खासि कट्रानामायाव बा आबसुआव थाग्रा बे गथ'फ्रा 20 बोसोर 21 बोसोरफ्रा बिसोरलाय माथो मोनथियो आबसुनि जेबो हिस्टरि मोनथिया आइडियोलजि एन्ड प्रिन्सिपाल जेबो फान्डामेन्टेल्स जेबो आबसुनि जेबो उद्दिश्यखौ मोनथिया दिनै पलिटिकेल लाबालाब सार्थनि थाखायसो दिनै बिथांमोना आबसु अफिसाव थादों नामावल' आं आबसु अफिसाव थायो बाट जेबो खामानि गैया जोंनावसो नलेज दंसिनो बे खिला उन्दै गथ'फ्रा 20 बोसोर 21 बोसोरनि गथ'फ्रा दिनै जोंफोरबायदिबो बुजायनायनि मोन्थाय गैया जोंखौ दा बुजाय जोंनो एक्सपिरियेन्स दाहो गाव गावखौ बुजायनानै ला दिनैनि दिनाव रावबो जाम्बा गैलालै बुजिबाय दिनै नोंथांमोनानो पलिटिकेल सार्थनि थाखाय लाबालाबनि थाखाय ओंखारनानै जोंनि बे फरायसा आफादखौ दिनै फुलसन एबा गाज्रि खालामबाय जेब्लासिम प्रमद बर'नि खिबुआव थागोन इनभल्भ जानानै अब्लासिम रायजो राजाया मोजां मोननाय नङा बेयो रोखाखा गोसोआव ला किप दैट इन योर माइन्ड बुजिबाय जोङो वेलकाम खालामो दाबो आबसुखौ नाथाय दिनै पलिटिकेल लाबालाब एबा सार्थनि थाखाय इनभल्भ जानायनि थाखाय जोङो दिनै इनटलारेन्स जादों जायनि जाहोनाव दिनै जोङो बुंनो गोनां जादों बुजिबाय गोसोआव ला रावखौबो दा बुजाय